नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नै दायो दिनै ब्लग स्टार्ट खालामनायानो आंना एसे लेट जाबाय दिनैबो। दुगैग्रोबाय, बिनिफ्राय नै जि आरि सुबाय, खर' लोबबाय, दुगैबाय, बिनि उनावसो आं नै दायो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय। ओमफ्रायो दाथ' नै सानजौफुनि संनो जाबायानो। ओमफ्राय मा संगोन जागासिनो आङो, खालि दालि, आलु, ओमफ्राय सयाबिन, ओमफ्राय बुट दङ एसे, बेखिनियानो आरोना। ओमफ्राय माखौ संगोन जागासिनो आङो। सामफ्रामबो जानाय, सामफ्रामबो संनाय नालाय, ओमफ्राय दालि आलुआथ' सामफ्रामबो थाखायो नालाय, ओमफ्राय बेलेग मैगं गैदेराबाथाय ओमफ्राय माने मा संगोन जायो आरोना। ओमफ्राय दा नै दुगैखांबाय नालाय, दा खर' लोबखांबाय नालाय, ओंखाम ओंख्रि संलायनांसिगोन, सानजौफुनि संनांसिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो इन्ट्र'खौ लाना दोनखाबाय, दा लानो मोनाबो जानो हानाय होननानै। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ मा देखायलांनो हायो आङो दिनैहाय नोंथांमोनजों। स' नायलांबाय थादो बिदिब्ला जोबजासिम बयबो। नै खानायाबो आंना रानाखै बारा मोजाङै। ओमफ्राय नै लोगोफोर, दायो आङो ओंखामखौ संखांबाय आरोना। नै ओंखामा मोनबाय। ओमफ्राय दाना आङो मा संगोन मा मागोन जागासिनोमोन ना। ओमफ्राय नै बाबाया दाउ बेदर लाबोदों आरोना। नै बेखौ आङो संनांसिगोन। दुन्दिया लाबोदोंना लाबोआखैथाय, ना लाबोदों खोमा ना? लाबोदों। ओमफ्राय दुन्दिया फरा होनानै मोजाङै एवनोसै आरोना आं इखौ, दाउ बेदरखौ। आंलाय टेनसनसो जाबाय दंमोन दिनै मा ओंख्रि जागोन जोंहा होननानै। ओमफ्राय दा बिदि सानबाय थानायावनो बेदर लाबोबाय। दा बेदरखौ आं एवनोसै आरोना लोगोफोर। ओंखामाथ' मोनखाबाय। गेब्लेबायना गेब्लेयाखै? इसे देबाव, बानलुआनो गेब्लेबाङाखै। बानलुआ गेब्लेबालाय ओंख्रियावनो थानाय नङासन। मा ओंख्रियाव थानाय मा? है माबा जाद दोनबाय थायो। देबायल' थानाय नोङो, देबायल' था। ओमफ्राय आंना साराया दुंलाय लांबाय खोमा। नै बेना माबा देनायानो दाबो जाला। साराया दुंबाय नै, माबार दे। दे फटाफट एवदो। हरनोसै आङो। दसे खोबना होथ'नि ना? संख्रि हालदै हरनोसै लोगोफोर। एरथ'नांला इदि, आं संख्रिसो होग्रोनोसै। संख्रि हरबाय। खोबना होथ'दो। दसे खोबना होथ'बावनोसै ना? नै इदिखौल' गार। थाराखौल' गोरलै गोरलैसोना दुन्दियाया। माबा लाबो। ओमफ्राय गासिखौबो बासिजोबनाङा, गाबोनबो जानांगोन ना। थारा भाजिनो दोनबा आङो दैयाव ओरै सोमना दोनबा थांखांना थागोन। इखौ दोननो मायबा लाबो। दुन्दियानो गोरलै गोरलै बासिनो खस्थ' जायो। जाया, खस्थ' जायो नामा? बासिनोबो, आंखौल' बासिनो होयो। बासिनोनोथ' फैदो आङो। दुन्दिया गोरलै नै लोगोफोर, गोरलै गोरलैथार। मोदोमसोगारदो। मोदोमदो ना? लकेल दुन्दिया। गासिबखौबो सायजोबनाङा, इसे इसे जानांगौ, मोदोमनायनिल' होनांगौ। दा गोदान ओंखारनाय नालाय दाम दुन्दियाया, मुथासेयावनो। उनाव आरो थाइबाफोरावनो मोननाय जागोन। दासो दाम गोदान ओंखारदों नालाय। सुहैनि र' आङो। थेंक इउ, आंखौ हेल्प होबाय था इदिनो दे। गोथाव गोथाव संना जाहोबाय थागोन आं इदिनो। होआ? हेल्प होआ? ओरैनो मानो होनफायो? तारमाने नोङो ओंखाम उखैदों नालाय। ओंखामखौनो जाखांलाय लांबाय, दासो भिडिअ लाफैनो मोनबाय आं नै। दाउ बेदर, ओमफ्राय दाउदैखौ जाखांबाय। ओमफ्राय नै दालि संना सानदोंमोन, दालि संनानै जाहोबाय। ओमफ्राय दाउ बेदर गुदुं गुदुं टेस्टि जादों ना?
देजा दुन्दियाखौबो होस्लाबनो मोनासै आं आथुरनो बावगारलायलांदो दासो होनोसै आङो खांखांनानैबो होनो हायो होमबासो टेस्टिसिन जायो मोदोमनाया थायोना बेदरखौ खांखांनानै माबाखौ होबाथाय मा होनो दुन्दियाखौ होबाथाय नांबावगौ बेदर मा बेदरखौ फांनांगौ ना नांगोना नांला बेदर नाङा नांथ'ला नै लोगोफोर दायो आंना हासबेन्डआथ' जाखांबाय ओमफ्राय आइमोना जाथ'वाखै दा दसे उनाव जायोनो आंखौ जाग्रोनो होदों ओमफ्राय हासबेन्डआ जाखांबाय आंबो जानोसै आरोना नै आं थोरसियावनो लाजोब्बाय नै बिथिंजा दानि दाउ बेदर एवनाया ओमफ्राय आरो दालि ओमफ्राय दाउदै भाजा दंमोन आं बेखौ जालायला ओमफ्राय संख्रि एसे लानोसै आं र' ओमफ्राय जाग्रोनोसै आं दा जाखांबा लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ नै लोगोफोर ओंखाम जाखांबाय जाखांनानै ओमफ्राय नै बिथिंजा जोंहा बानलु सिब्र'नि आसार बानायनो नागिरदों आरोना खावसेल' बानायगोन आरोना गासिखौबो बानायजोबा ओमफ्राय नै जि मोजां मोजांखा बानलु सिब्र'आ लोगोफोर ना गोमोनबो गोथांबो माबाजोबनाय आरोना लगायजोबनाय ओमफ्राय नोंथांमोननोथ' आं देखायखादों बानलु फाग्रा माने बानलु सिब्र'नि आसार जोंहा बानायना दोननाय दंमोन ना बयामसे ओमफ्राय बेयो एसेल'सै आरोना सानफ्रामबो जायै जायै ओमफ्राय दा नैबेखौ बानायफिननो नागिरदों ओमफ्राय आरो गासिखौबो बानायजोबा आरोना खावसे बानायगोन नै बिराद बुरजाखा दालासेखा नै गोमोन गोमोनथार बानलु सिब्र' सोर सोर मोजां मोनो बानलु सिब्र'नि आसार नोंथांमोना जायोना जाया कमेन्टआव खोन्थाहरलाय आंनो जोंहाना बिराद टेस्टि जादोंमोन आरोना बानलु सिब्र'नि आसारा दा एसेल'सै दा बेखौ बानायफिनबासो आरोना मोजां मोजांथार बानलु सिब्र' आसार लोगोफोर सि मोजां मोजांखाना लोगोफोर नै ओमफ्राय लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नोंथांमोना आरो जोंनि मोनसे चिकेन चेनेलखौ माने जों जिहेतु मोनसे चेनेल खुलिबावदों बेखौ जायफोरा नायाखै नायहैबानो जाबाय रतन.गलापी सार्च खालामबानो मोनगोन आरोना नोंथांमोना आंनि हासबेन्डनि गोदान चेनेल ओमफ्राय बिदिनो नोंथांमोना मोजां मोजां ब्लग नुनो मोनगोन आरोना बेयावबो आंनि हासबेन्डआ ब्लग भिडिअ गोदान खुलिदों आरोना आङो दाखालि बावैनि ब्लगावबो बुंना होखांबाय ओमफ्राय नोंथांमोना बांसिनानो नायहैयाखै बायदि मोनदों आङो बिनिखायनो दासिमबो 1K आनो जायाखै साबस्क्राइबा स' नोंथांमोना बयबो थां आरो नायहैबानो जाबाय आंनि हासबेन्डनि ब्लग बानायनाया जायोना जाया नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय स' ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबखानोसै लोगोफोर स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय नोंथांमोना जायफोरा गोदानै नायदों अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम आरो लाइकबो खालामनानै हो कमेन्टबो खालाम जोंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो दिनैनि भिडिअखौ स' बेखिनियानो आरोना लोगोफोर स' बाय बाय बयनिसिमबो